Bangladesh dirlangsai kadang aku besok Bangladesh organisasi naflida and take your allocated seats immediately. This will allow other customers to pass by you and we can be underway quickly. ईंधन भरने की प्रक्रिया जारी है। आपसे निवेदन है कि आप अपनी कुर्सी पर बैठे रहें। May we have your attention please? As refueling is in progress, you are requested to remain seated with your seatbelt unfastened. मानसिफोर गैयि बायदि नुयो सासेबो मेसेबला जोबखायोसो माथो मानसिफ्रा बांसिनानो कैफे अकासा की स्वादिष्ट मेन्यू का पूरी तरह से आनंद लेने के लिए आप हमारे साथ अपनी अगली यात्रा में मील्स भी बुक करना ना भूलें। धन्यवाद। बानोसै गाहाय जाथारबाय बानो नागिरबाय बाबाय बानाया गांआव फैजोबबाय बाबाथाय Agartala Airport. जोंना गारिया हनै फैबाय एबार हटेलाव थांथायसिगोन नै गारिया बै फैनायाबो औ बांलादेशनि गारि बै गंसे सारिटा सिल तो जला जला कुरमा चाचन चाचन माचो मो तो एडजस्ट करें देन लागिस देन बांलादेशनि गारि बरियाखा गाखोनो गोरोखाय सेव सेव नैबेबो गंसे ओमफ्राय बै गोसोमावबो गंसे नैबेबो नै माबायदि केन्दार खारखायो बांलादेशनि गारिया बेनो जों गाखोनाय खायसेयावल' सानैजों बिराद मोजां जायगायाव जिरायबाय खामब्रेंगानि जुइस ओंखाम जाहैगोनसै आं जागौमोन बेखौ ओंखाम जानोसै
रेडि जाबाय मा जातनि ना लाबोखोब्रा बेदर जोब नै बेबो बेदर नैबे दाउ फोरला रुनायनि बियो नै ओमफ्राय नैबे बोरमा आरो नैबे नाथुर आरो दंबावोसो आरो नै ना दंबावो जाख'नो हाया नै Ilis, coba Ilis. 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 Ilis.